जा एकदम बाग्ला जाजोबखानानै थाजोब्बाय आरोना ओरैबायदि अन्थाव अन्थावखा माइखा आरोना। ओमफ्राय नै माबायाबो मिथा फालङाबो नै फुरा बाग्ला जाजोबनानै थाजोब्बाय। सामब्रामखौल' खानानै जानो रोंगौ बिसोरो, बेफोरखौ संनानै जानो रोङा। थ' गैया, अल बेदराबो नै बेरगावजोबनानै थाजोब्बाय अन्थाव बाथाव। जादोंमोन, आंखौनो नेबाय थाबाय जानो थाखाय। जा मिनिथावखा आरो जि अन्थाव नैथ' गैला, गावग्राथारबाय दे बेदरजों जानो सानबाय। दिनैबो आरो नै गनेश फुजा सरस्वती फुजा फैबाय, मिरामिस जानांगौ। स' आंना नै स्ट्रबेरियाबो एसे थाइहांलायनानै थालायलायबाय आरोना। मा होनानै दोनदों नै बोराया, प्लास्टिकआ मेथाइ प्लास्टिकखौनो होनानै दोनबाय। मिथा फालेङानो फुरा माबाजोब्बाय आरो लावना नै बिबारसो बारजोबनो नागिरबाय। हास'नांगौ बिसोरखौ मिथिया बियो जेबो। बानलुआबो बिबार बारसोनानै थाबाय आरोना, मोजां जाबाय। फान्थावखौथ' बारा मोजां जायैनि हास'नानैसो गारजोब्बाय आं नै ससे बिजौखौ। ओमफ्राय एसे गोदान रोदोमबोथोंसै साननानै हास'ना होजोब्बाय आङो। बिदिनो जि ग्लाब ग्लाब जाजोब्बाय। बिबारफ्राबो जि मोजां मोजां ओरैनो आंना दालिया बिबाराबो रानज्रिंजोबलायबाय माखासेया। मैथा फोफिनबाय आङो खेबसे ओरै गोदानै मैथा फोबाय आं लाइखौ फुजोबनानै। ओमफ्रायहाय नायलाय नैबे आंनि दालिया बिबारा प्रिन्सेसफोर बादि खारायनानै बेथ' मासे जाब्रा जाजोबनाय। आयै आयै सयथिबो एकदमबारे जायगायानो गैया आरोना, थोन थोन जाजोब्बाय नै ओरैहाय सेसनो दुम दुमजोबखा आरो। मोनसेयानो खेफा गिदिर देरो, जायगा गैयिनि बोरैबा बेरगावनाय बायदि जाजोब्बाय। स' किउट अन्थाव बाथावखा आरोना सयथिबो। एकदम जि मोजां मोजां जानानै दङमोन। बेखौथ' मिथिखागौना, नै पाट गाजाया बिदि जाबाथाय बिराद बिबार बारबाथाय मोजां नुयो आरोना। फार्स्ट टाइमाव ओरैनो गाज्रि नुयो, जाब्रा जाथा। खिन्थु बेखौबो दैज्लाङाव बिलाइ गोजाखौनो मोजां नुयो बिरादनो। बिराद अन्थावथाव नुखायो आरोना। मोजां मोननानै बेखौनो जा दोनलाबायो आङो नै जाब्रा जुब्रानो। मोनसे पाट गाजाया नै बिदिल' फिसा फिसाल', बिबारा बारा साइज नङा। बेहाबो दा बारहांनो सुरु जाजोब्बाय। चाइनिस गलाबाबो फुरा अन्थावथाव फैफिनबाय। बिराद फुराना बिफांसो आंनि बेयो चाइनिस गलाबा। गेन्दाफ्रा गैला, रानजोब्बाय। जास्ट पिटुनिया गायजोबफिनसै आं बिसोराव। आंना माबायाहाय मा होनो बाटारफ्लाइ गलाबफोरा नै आंना गोदानै गोदान बिराद मोजां मोजां रज'फिननानै बारफिनजोबनो नागिरबाय। किउट किउट बारफिनजोब्बाय आरोना। बुहुद कालारनि दङ आंनाव, बारबा देनां लाबोनोसै। बिसोरबोथ' नै जि मोजां मोजां बारखुमानानै थाफिनजोब्बाय आरोना। नेक्स्ट टाइम सादु कालारथार बेयो। ओरैहाय फुल रेड अन्थावथाव जानानै थाजोब्बाय जाब्रा जुब्रानो। नैबेहा नै चाइनिस गलाब रेड, फुल रेड आरोना, अन्थावथाव जानानै दं जाब्राफ्रा। थाजा बिफां माने बिराद मोजां जायो, गायगोदानफोरनिया साइज जायो आरोना।